कार्बि आंलं जिल्ला लांहिन मानिकपुर दखरा एबसुनि सिङाव थानाय लांहिन मानिकपुर बर' बिजों गोजौ आरो गेजेर खलब फरायसालियाव बुहुमनां आबहावा सान फालिदों। बे फालिनाय सानजोंनो लोब्बा लाखिनानै कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बिफां गायनाय हाबाफारिबो लानाय जादों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया, लोगोसे लांहिन मानिकपुर बर' बिजों गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि खगेन गयारीजों लोगोसे कार्बि आंलं जिल्ला एबसुनि आफादगिरि जनास बसुमतारी, गाहाय नेहाथारि खोमदोम बसुमतारी, जिल्ला एबसुनिनो गोबां बिबानगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाना हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो। दिनै मुलुगनां आबहावा सान आरो बे साना दिनै बयबो बुहुमाव थांना थानाय सुबुंफोरनि थाखाय जोबोद मोनसे गोसोखांथाव सान आरो बेजों सोमोन्दो लाखिनानैनो नैबे लांहिं मानिकपुर बड' मिडियाम हाइ स्कुलाव जोङो ज' जानानै मानिकपुर दखरा एबसुनि आवथायाव लोगोसे कार्बि आंलं जिल्ला आरो जों बावहाय हाबाफारियाव ज' नांनानै जों बेयाव बिफां गायदों आरो बे लोगोसे बेयाव मोननै फरायसालिनि फरायसाफोरजों जों बाहागो लादों आरो बे खाथियाव थानाय लांहिं मानिकपुर गभ एमइ स्कुलनि बावहाय फरायसाफोर दङमोन आरो बयबो दिनै बेयाव देवबारब्लाबो सानदेब्लाबो बेयाव बिफां गायनो थाखाय फैदों। मानोना दिनै जोङो जि आबहावायाव दङ नैबे कार्बि आंलंनि सिङाव लांहिं ओनसोलनि आबहावाया जोबोद दा थासारियाव जोङो मोननायाव मोजां आरो बे मोजां आबहावाखौ रैखाथि होलांनो थाखाय दिनैनि साना दिनै बुहुमाव बयखौबो फोजाखांनायनि मोनसे दिन। मानोना बुहुमाव गोबां जायगायाव बेबायदि मोनसे आबहावानि गाज्रि जालांनाय थासारियाव गोबां सुबुङा गोबां रोखोमनि बेमार आजार बायदि थासारिखौ मोगा मोगि जानो गोनां जादों। दा बेनिखायनो जों बयबो मानसिया मोजां आबहावायाव थांनानै थानांगौ, मोजां मोनसे थासारियाव जिब जुनारनि जोथोनाव फैनांगौ आरो बयबो दिनै जाहाथे बे बुहुमाव गोलाव सम बेबादि मोनसे साखोन सिखोन आबहावाजों थांना थानो हायो आरो बेनि थाखाय जोङो ज' ज' फरायसाफोरजों लोगोसे थांना थानाय सुबुंफ्रा जों खामानि मावनांगोन आरो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो अरायबो जोङो बे हाबाफारिखौ फालियो आरो बेल' नङा, गुबुन गुबुन दिनावबो गोबां जायगायाव गोबां हाबाफारिजों लोगोसे जों बिफां गायनाय हाबाफारि लायो आरो बेबादि हाबाफारिया जों आबहावाखौ मोजां लाखिलांनांगौनि थाखायनो जोङो दिनै लाबाय थानाय जादों आरो बेनिखायनो दिनै बे लांहिं मानिकपुर बर' मिडियाम हाइ स्कुलाव जोङो फैनो मोननानै बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोन्दों आरो बेनिखायनो बिथांमोननि सायावबो आं साबायखर बावबाय आरो बे समाव आङो बे खौरांखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो दिनैनि आबहावा साननि गोनांथिखौ बुजिनानै जाहाथे बयबो सुबुङा बिफां गायनाय, गावनि बारि बागानखौ जोथोन लानाय, आबादथिलिखौ जोथोन लानाय आरो बायदिसिना बेबायदि आबहावाजों सोमोन्दो थानाय खामानिखौ जाहाथे बयबो अनसायनानै मावलाङो आं बेखौनो खावलायदेरबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360